गोथावथारमोन सुलबुलिया। जोब्बाय साला एसेबां खम थाखायो बाला न'सिम मोनफैयासैयानो जानायावनो लामायावनो जोब्बाय। पेकेटनै मानि जाबाय नामावसो पेकेटनै इसेल'थार थायो। जि खेफ्राखा कम्पानिफोरा रखरा जि इसेल' सोखायो पेकेटावनो। जानाय रखमखौनो मोनासै अहाथारासै। आब' अबावथ' सुलबुलिया हर आंनोबो। गैला सुलबुलि तुलबुलि जाजोब्बाय आङो। इमाननि थाखा जाजोबना दोनबाय। नायनाय आया आंनि थाखाय पेकेटसे नोंनि थाखाय पेकेटसे बायनो थाखाय 10 थाखा फैसा हरखादों। नोङो आरो पेकेटनिखौबो जाना दोनबाय आंनि भागोखौबो जाना दोनबाय नोङो एसेबां रायख'खा। मा मोनजारोङि रायख' रखम गाख्रबाय थादोंलै पाल गथ'। थां गावबागाव फैसा दंबा जाहैथां। नायनाय गावगायासो मोनजारोङि रायख' रखम आंनि भागोखौ मानि जाना दोनदों बियासो उल्था आंखौ रायख' बुंनो फैदोंलै। नै आइथिंखौ नुदोंना आइथिंखौ बारा लेक्सार होबाय थानाङा एकदमनो। बोरैबा मोनजारोङिनि फिसाफोर रखम खालायथारबालनि। बिबारि असभ्यमोननि बायसि जालांबाय साला। बिसोरजों खोब गोदै रायज्लायबाय थायोथ'। बे बिबारि असभ्य मोनजारोङिया साला आंनि बिनानाव पुचुकुजों साला गोदै रायज्लायबाय थायो। जोंफोरखौ धोनि न'खरनि फिसाजोखाय लोगो जानो थाखाय बेसेबा फुस्लायबाय थायो आरो बि साला बिबारि असभ्यआ साला। नोंसोरसो होबाय थादों र' आं नोंखौ साला बिबारि असभ्य। आयु सियारा उनथिंजाय एसे बायबाय माथो। हेने नायनि। आयु बोरै बायनो मोनखो सियारालाय? मिन्थियाहाय बोरै बायनो मोनखोबा। सियारानो बेनो गंसेल'सै बेबो बायबाय एसे। आजिखालि सियाराबो माथो मा दाम गोसा जादोंनो। सियार गंसे बायबानो किजानि 500,000सो नांखागोन खोना। औ नांगोनथ' र'। दे जेबो नङा दे उनाव बायनो हागोन। उफायथ' गैला दा बायबाय माथो खालायबावनो। औलै आब' माथो खालायबावनो बायबायानो आरो। अनजालुनि बाथ्राखौ खिन्थानो नांगौमोनलै। माबा खिन्थानोबो बोरैबा लाजिखांखां मोनलायदों आङो। खिन्थानि र'। बिबारि आगैमोन आङो नोंसोरनो माबा मोनसे बाथ्रा खिन्थानो नागिरदोंमोनलै। मा बाथ्रालै आब' खिन्था। माने आंखौ सासे सेंग्राया मोजां मोननायदोंलै गोसथोनो। बा गुमैयानो गुमै। आरो सासे गुमै मोनबावसिगोन आंहा। आं गोसथोआखैना बिसो आंखौ सिरि गोसथोखुमायो। गोसथोदोलै नोंबो आब' गोसथोदो। बेनोथ' जादों र' दा। आंखौ बियो सोंबाय थादोंमोन नाथाय आं जेबोखौनो फिननाय होआसै। दा आरो आङो मा बुंगोन मा बुङा जादोंसो। डाइरेक्ट बुंहरखादोलै आब' गोसथोयो होननानै। I love you too बुंहर। मालायबा लाइमोन आब'आबा फसायोना फसाया? मा आब' नोङो फसायोना फसाया? फसायोना फसाया माने ओरैनोथ' मोजां देनाय मानसिया थेवब्लाबो आङो बिखौ गोसथोआखैमोन आरो जेबो सानाखैमोन लोगोसो सानबाय थायोमोन। माबालै सेंग्राया रावबो गुबुन नङा बै अनजालुआनो। मा? अनजालुआसो? औलै औ। होमबालाय माखौथ' नेबाय थादो आइ लाभ इउ टु बुंहर माखारै। गैलालै आब' नङाबा लादो नोङो अनजालुखौनो। मोजां बायसि मानसिया। मोजाङाथ' मोजां र' मानसिया। दा आङो लागोना लायासो जाबाय थादों र' बेखौ। नोंसोरो मोजाङै खिन्थामारनाय आङो अनजालुखौ लामारनांगौ ना लामारनाङा? ला आब' ला नोंखौ अनगोन दे। औ आब' लादोब्रा लादो माखौ सानबाय थादो माखारै आइ लाभ इउ बुंहरदो। लामारदो आब' नोङो। मोजां दे आंनिबा बेयो मोजांमार नङाबाथ' बेयो नोंसोरखौ लाखिनायानो नङामोन। नोंसोरो जेब्ला आलाय सिलाय जादोंमोन अनजालुआनोथ' नोंसोर सानैखौ थानो थाखाय जायगा होदोंमोन। बिबारि मोजां मानसियालाय। होनबा आङो माबा मोजां मोनो बुंहरनोसै होनबा। औ आब' बुंहर टेनसन फ्रि जानानै बुंहर। जागोन दे।
माबा बेबारि आइयासो माबा बुंगोन नामायबा आंखौ रायगोन नामायबा मोनथिबा जेबो सिन्था खालामनाङा नोङो बेफोरखौ राया दे रायमारा खोनादों न' औ लाइमोनाबो मा रायगोन राया बेफोरखौनो सिन्था खालामबाय थादोंनो थांदो मबाइल लादो आरो आइ लाभ इउ बुंहरदो र' होमबा आङो बुंहैनि र' दे थां बुंहै थां मोजाङानो जाबाय दे बा औ अनजालुखौ होमबा दिननिफ्राय गुमैसो लिंनांसिगोन जोंफोरो नंगौथ' र' अनजालु गुमै एसेबां मोजाङै आङो अनजालुनो फिननायखौ होनो नागिरबाय नेटानो गैया न'आव एसेमेसानो थाङा नेट फैदों र' बे जायगाखिनाव मोनखायो नेट बेसेबा मोजाङै मोनखायो न'आवसो मोननो नागिरथारा नेटफोरानो माबा फाल्थु जाजोब्बाय मोनोनो नागिरा आजिखालि गिबियावनो आङो मा बुंहरनो डाइरेक्टलि मोजां मोनो होननोबो लाजियोलै आङो सिगाङावनो आङो मा खालायदो होननानै बुंहरनोसै आंलाय माथो अनजालुनि सिगाङाव दा हराव नङाबा गाबोन फुङाव फिननायखौ होगोन दे होनना बुंदोंमोन दानो हरनोसै होमबा खांखांनो जेबो नङा दे दानो हरगोन आङो थाल्ला खालायना दोनखानोसै अनजालु मा खालायदों SMS फैदों सोरनिबा लाइमोननिथ' नङा लाइमोनानो हरदों माथो मा खालायदों अनजालु आङो दङ र' ओरैनो गामिथिं फैदों लाइमोन माथो सानखो नोंलाय माबा बुंहरो दा हरबाय अनजालु आंबो नोंखौ मोजां मोनो लाइमोना आंखौ मोजां मोनो आं सानथाराखैमोन लाइमोनादि आंखौ मोजां मोनमारो होननानै लाइमोना आंखौ मोजां मोनमारो आं दा खुसियावनो मा खालायगोन मा खालायासो मोनलायलांबाय लाइमोन नोंबो आंखौ मोजां मोनो आं सानथाराखैमोन नोंदि आंखौ मोजां मोनो होननानै लाइमोन आं बेसेबा गिबायसो दंमोन नोङो आंखौ मोजां मोननाय नङा होननानै नाथाय दा आङो गोसोखौनो बेसेबा स्रां मोनबाय बेसेबा गोजोननाय मोनबाय आङो आइ लाभ इउ लाइमोन आइ लाभ इउ आइ लाभ इउ बुंहरलायदो आंखौ आरोबाव आंबो बुंहरनोसै नामा आइ लाभ इउ टु होननानै आइ लाभ इउ टु अनजालु आयु हरना लानानै लाजिनो ओंखारसोबाय माला फैगोन नोङो लाइमोन नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायो आंखौ गोसोखांहरबाय थायो आंबो गोसोखांहरो नोंखौ अनजालु आं दा थांथ'वा दे साननैसो थाबावनि मायोलै लाइमोनाबो आइ लाभ इउ टु होनना बुंहरबायना बुंहराखै बुंहरबाय दे बुंहरबाय दायो रायज्लायगोन दे दा बिबारि आगैमोना आंजों दंफायो बुंहरमारबायना आब' आगैमोन बुंहरबाय दे होमबा दिननिफ्राय नोंनियाबो बिबारि आब' बायसि मबाइला रेस्ट मोननाय नंला बारा आं बारा गोबाव रायज्लायालै मोस्रोम आगै ओरैनो दान्दिसेल' रायज्लायगोन नंगौ दे बेथि आं मिथिगौ दे बिबारि आब'आबो बिदि बुंदोंमोन नाथाय उनाव होमबा रेस्टआनो गैया माथो मबाइलानो जिरायनो मोना खम मेङोना मबाइला थाथिखाया नायनाय अबावथ' एसेबां रायज्लायो आंलाय खामानि मावनायफोराव रेस्ट मोना होमबा मबाइला आं मिथिगौ दे आं नुवा नामा दे नंगौ दे नंगौ नोंबो रायज्लायगोन आरो देनाङो गोसोनाय थाबा रायज्लाया ओमफ्राय आब' नोङो आंनो दिनै साहा फुदुंना होनांगोन दे गुमै गोदान मोननायनि जागोन दे होगोन खालि साहाजों जाया मेथाइबो थानांगोन दे जागोन आङो दायो 10 थाखा हरगोन मा जायो जाबानो जाबाय जागोन दे आब' बावगारनाङा दे खिन्थु बावगारा दे आगै बावगारा थाङ होमबा नोङो दानो साहा फुदुंहैदो आङो दखानाव मेथाइ लायनो थांसै हर फैसाया नायाखै मानो बोरै हाखु दाखु खालायो लाइमोन आब'आ जिरायदोंमोनल'सो जेबो नङा दे दानोलाय
र' हरनि र' फैसा ए मोनफैबाय दहायनिफ्रायनो नेगासिनो आं नोंखौ सनायालाय आंखौ दिनै एसेबांथ' गोसोखांहरबाय थानायमोन ना नेबायदि थालायदों गोसोखांनाय माने माबा मोनसे बाथ्रा बुंनो थाखायसो गोसोखांहरबाय थादोंमोन आं नोंखौ सना माबा मोनसे बाथ्रा खिन्थानो थाखायसो आंखौ गोसोखांदों आरो नङाबा नोङो आंखौ गोसोखाङा आरो न' मिस खालाया आरो न' हा माखौथ' एसेबां गोसोखांबाय थानांगौ नोंखौलाय सानफ्रामबो नुखायोआनो माथो सानफ्रोमबो नुबानोखि थारमानेके गोसोखांहरा आरो सना आंलाय माथो नोंखौ अफिसाव थाबाबो गोसोखांहरबाय थायो खामानि मावबाय थाबाबो सोरजोंबा रायज्लायबाबो मायबा मायबि जाबाय थाबाबो नोंखौल' गोसोखांहरबाय थायो आङो नोंनि महराल' आंनि मेगन सिगाङाव गोजाव फैबाय थायो सना एसेबांथ' गोसोखांहरो नालाय आंखौ नोङो खाङाबा सना बेफोर बाथ्राखौ बादहो माबा आङो सानफ्रामबो ओंखाम सङै सङै जाहोबाय थानो हाया दे बापरे बाप ओंखाम संनायल' नङा न'खर गंसेनि खामानिखौनो आंनो मावजोबनांगौ आं हानाय नङा दे हानाय नङा आंनो रुवाथि नांगौ सासे दा मायो रुवाथि नांगौ Yes, सही सुना तूने मुझे रुवाथि चाहिए मानो सना माथो एसेबां खामानि दङ रुवाथि नांलायगौ नोंनो सानसे नोङो न'आव थानानै फारसेनिफ्राय खामानिफोरखौ मावजोबनाय होमबासो मोनथिगोन नोङो होनबासो बुजि मोनगोन नोङो दालाय मालायखौलाय मा बुजि मोनो मालायनि खस्थ'खौ सनालै सासे रुवाथि लानो गोनांबा माहा 4,000 5,000 थांगोन माथो ओहो थाङा नोङो मोनसे खामानि मावबा थांनाय नङा मोनसे खामानि मा खामानि नोंहा फिसाजो गैयामोन ना सासे दङ मानो मानो होनबा नङाबा नोङो नोंनि फिसाजोखौनो लाबोना दोनफैयाखै मानो मायो नोङो बुंदों नोङो आंनि फिसाजोखौ लाबोना दोनफैनो बुंदों नाथाय मानि जाहोनाव जाहोनानो जाहैबाय जोंनो दा रुवाथि नांगौ जादों दा सासे रुवाथि लाखिनांगौबाथ' माहा 4,000 5,000 थांगोन बिनिफ्राय नोंनि फिसाजोखौ लाबोना दोनफैदो खामानि मावनो होनबानिया रुवाथि लाखियाबाबो जागोन 4,000 5,000 फैसाया थालांजोबगोन औथ' सना पारफेक्ट आइडिया नंमारगौना पारफेक्ट आइडिया नोङो गाबोननो फिसाजोखौ नागिरहैदो दाबा बियो अबाव दङ गाबोन थिगसायै नागिरहैनांगोन र' Yes, in the early morning. Okay, darling, okay.